गसाइगाव जिल्ला UPPL ब्लकआ बड'लेण्ड पिक मिशननि सायाव गोनोखोआरि फोरोंथाय होदों। बिटिआर सरकारजों दैदेन जानाय बड'लेण्ड पिक मिशन बिथांखिनि सिङाव गसाइगाव जिल्लानि गासिबो बियाबाव अमा फिसिनायनि गोनोखोआरि आदबनि फोरोंथाय मावबादा खुंनाय बायदिनो दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि रायजोआरि सावराय नब्लाङाव फोरोंथाय मावबादा खुंनाय जायो। सराइबिल, जमदुवार, श्रीरामपुर, गुमा बियाबफोरावबो फारियै अमा फिसिनायनि सायाव गोनोखोआरि आदबजों माबोरै अमा फिसिनांगौ बेनि सायाव सोलोंथाय होगासिनो दङ। दिनै 4 नं जमदुवार बियाबाव गसाइगाव जिल्ला UPPL ब्लकनि बानजायनायाव गासै 120 सोद्रोमाफोरनो गोनोखोआरि आदबजों अमा फिसिनायनि सायाव सोलोंथाय होनाय जायो। अमाखौ फिसिनायनि गेजेरजों माबोरै जाफुंसार जानो हायो आरो अमानि बेराम आजारनिफ्राय माबोरै बारग'नो हागोन बेनि फारसे सोलोंथाय होनाय जादों होननानै बानजाय आफादनि दैदेनगिरिफोरा फोरमायदों। दिनै जोङो गसाइगाव जिल्ला फार्मार सेल हिसाबै 4 नं जमदुवार कन्स्टिटिउन्सिनि दैदेननायाव जोङो पाब्लिकफोरखौ लानानैहाय दिनै पिक मिशननि मोनसे एवारनेस प्लास ट्रेनिं बे हाबाफारिखौ लादों। जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट फार्मार सेल हिसाबै 22 मार्च जोङो कुसुगाव आरम्भ खालामदों। बेनिफ्राय 24आव सराइबिल समस्ति, दिनैहाय 25 मार्च बेवहाय जोङो जमदुवार समस्तियाव लादों। दा बे बड'लेण्ड पिक मिशन एवारनेस सांग्रांथि लाबोदों। सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ जों लादों। सेन्ट्रेलनि निर्देश बायदियै जोङो 100 जन बा 100निख्रुइ एसे बांसिन 120 बेबायदि जोङो सोलोंग्राफोरखौ जोङो लिंहरनाय जादों। दा बेवहाय आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों, मिडियानि खोथा। जोंना सोरबा ट्रेनारफ्रा सेंग्राफ्राबो अमा फिसिनो गोसो जानानै फैनाय दं। दा बिथांमोना ससियेल मिडिया बहुत इउज खालामो। दा सोरबाया उनाव फैनानै जेनेबा उनाव जिरायनानै सेल्फि लानानै गावनि स्टेटासआव हगारनो हागौ। दा बेवहाय सोरबा बिदिनो ससियेल मिडियायाव माने बिर'धि बा एगेन्स्ट पार्टि थायो। बिथांमोना बे सुबिदाखौ लानानै बुंनो हागौ माथो मानसि गैया मा गैया, खिन्थु जोङो टारगेट हिसाबै लेंहरदों आरो। दा जोंनि माखासे गावनि सेंग्राफ्राथ' मिडिया इउज खालामनो मोजां मोनो नालाय, बिथांमोना बे स्टेटास होनायखौ लानानै गाज्रि रिमार्कबो खालामनो सानो आरो। खिन्थु जोङो माखासे केटेगरि बा माखासे जखानि बिबाङै जों लेंहरनानै ट्रेनिंखौ होनाय जादों। ट्रेनार हिसाबै नर्थ इस्टनि जेनेरेल सेक्रेटारि तेजपुरनिफ्राय बिथाङा फैदों, तिमिर बिजय श्री कुमार, बिथाङा सानथामै लागै जाबाय दिनैजोंहाय। दा बेनिखायनो आङो दिनै नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रोखायै बुंहरनो सानदों, जाहाथे जोङो नैबे माखासे टारगेट हरनाय खथाखौ लानानै जोङो ट्रेनिंखौ होगासिनो दङ, जाहाथे बिथांमोनहा बेबायदि ससियेल मिडियायाव माने मिसलिड खालामनायखौ जों नुनो थांदों नालाय आं बेखौ एलार्ट हरखानाय जाबाय। दा जोङो फार्मार सेल हिसाबै गोबां माखासे निर्देश बादियै गभर्नमेन्टनि स्किमखौ जोङो मोननांगौ, माखासे APCनिबो जोङो खामानि मावगासिनो दङ, फार्मार प्रडिउसार कम्पानि। दा बेनि दारै माखासेफ्रा बुंगासिनो दं जे बेजों मा जागोन। दिनै जोङो गोदो माने सिगां आरोखि माखासे जों सरकार दानायनि सिगां इलेक्सननि सिगां साख्रिनि खोथा न'खर जब होगोन होननायखौ माखासे बिर'धि पार्टिफ्रा दिनै माने खेंसालिया लामा लानानै बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिथांमोना सरकार जाबाय दासिमबो साख्रि होआ होननानै। खिन्थु नोङो साख्रि माने जोङो जे दिनै गावनि थांनानै थानाय राहा लामा नागिरनानै जों दा मावगासिनो दङ, नङा होनबा? बेफोरनो जोंनि मोनफा लाइभलिहुड जिउ खुंनायनि मोनसे सार्भिस, नङा होनबा? दा बे हिसाबै जोङो जे मानसिया जेबायदि केपासिटि दङ, जाय मानसिया जेखौ लानानै जिउ खुंलांनो हानाय, माने मावनानै थांनानै थानो हानाय, बेबायदि केटेगरि बा थाखोनि मानसिखौ जों बासिनानै जों दिनै अमानि ट्रेनिं होदों आरो जों ट्रेडिसनेलि अमाखौ जों फिसिबोगासिनो दङ। दा बेखौ जोङो गोनोखोआरि आदबजों माबोरैबाबो एसे फोरोंथाय होनानै 1निफ्राय 2, 2निफ्राय 4 जों माबायदि इमप्रुभमेन्ट खालामनो हायो, बेबायदि फोरोंथायखौ जोङो दिनै होगासिनो दङ। आरो नुनो थांदों मोननै जे जानानै थांदों कुसुगाव आरो सराइबिलाव जों मोजाङैनो जाफुंनायखौ नुनो थांदों। आसा खालामो जोंहा 27 आरो 28 जोंहा श्रीरामपुर आरो गुमा कन्स्टिटिउन्सि दंबावो, बेयावबो जाफुंगोनखौ आसा खालामो। आरो दिनैहाय दा सोलिगासिनो दङ जोंहा सिङावहाय हल सिङाव 4 नं जमदुवारनि ब्लकनि दैदेननायाव जोंहा अमा फिसिनायनि फोरोंथायखौ हाबाफारिखौ लागासिनो दङ। आसा खालामो फैबाय थानायनि जे मोननै दङ बेबो जोंहा जाफुंगोन होननानै आं आसा खालामनायखौ। हाबाफारिया बेनो, दिनै बड'लेण्ड पिक मिशन जे ट्रेनिं बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला UPPLनिफ्राय दिनै मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो ट्रेनिं होगासिनो दङ। अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय। सरासनस्रायै जोङो गासैबो दिनै दाउखौ फिसियो, अमाखौ फिसियो, नाथाय बेनि गोबां बेमारफोर दङ, जायनि जाहोनाव दिनै गोबाङानो दिनै 6 मासनि उनाव थैजायो
सोरबा 8 मासनि गेजेराव थैजायो, सोरबा 2 मासनि गेजेराव थैजायो। बिसयआ बेनो जोङो अमाखौ फिसिब्लाबो जोङो अमाखौ माब्रै बेमार जाबा जोङो माब्रैहाय फाहामनांगौ आरो अमानि जे बेमार बे अमानि बेमारफोरखौ जोङो माब्रैबा जों सोखानो हायो, बेफोरनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो ब्लकआवहाय दिनै जोंनि फार्मासिलनिफ्राय ट्रेनिं होगासिनो दङ आरो बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। खारना जाहैबाय मा अमानि बेमारखौ होबथानायल' नङा, बेजों लोगोसे जोंनि बेमार जि आजाद बेफोरबो जोङो बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो। जायनि जाहोनाव दिनै मोनफ्रोमबो ब्लकआवहाय दिनै बे ट्रेनिंखौ होनाय जादों आरो सरासनस्रायै दिनै बे ट्रेनिंजों लोगोसे जोंनि जेसेबांनाखि आइजो माहारियानो जा बा जोंनि माबाफ्रानो हौवाफ्रानो जा गासैबो जोङो अमाखौ फिसिनो हायो आरो बे फिसिनायजों जोंनि न'खर संसार जानाय, जोंनि जिखि जाया न'खर दैदेननायाव बेनिफ्राय जोङो मोनसे रांखान्थिखौ जोङो दिहुननानै लानो हायो। बेजोंनो आङो फोरमायनो सानदों आरोखि।